Oh my god ติ้งตองติ้งตองมันขั้วขับแนวเบอร์เลยขันในกี่เรื่องนี่แหละโอ้ยเองทำนอนในขั้วอันนั้นขับกายเคยขั้วอันนั้นขับกายเคยจิบเอ้ยจิบขั้วขับกายเคยจิบขั้วขับกายเคยขั้วอันนั้นขับกายเคยนี่จิบขั้วกุปขั้วขันในกี่เรื่องไปเถอะเองDini Mongolbar apa batau unggan nabi ya? Apa batau unggan dini? Oh mama deh. Oi. Nih. Nuhur lah ya rau kuba. Kuah. Mari bedi kuah. Kuah. Cimbu kuah nih lama kau nuhur lah ya. Hello, दासो सिखारदों जोंहा मर्निं नै ओरैबायदि दिनै खुवा खोबदों मागो मोनफैनायखाय गुफुर जाजोब्बाय बिमा फिसा दा सिखारदों 7:30 जालायलायबाय दिनै खुवा खोबनायखाय थाब सिखाराखैमोन थान्दाखाय गासैबो साहाफोरखौनो लोंखांलांबाय मालाय खुवा खोबदों होमबाबो सिखारबाय बिसिनायावनो थाला नै बिदि सिगांथिं ओरैनो आराम माबाना लानायखाय थाबाय आरो जि आराम बिसिनायाव थाया एं आं खालामबाय थायो ओमफ्राय सिखारनो होबाय थानायखाय सिखारबोबाय दा उन्दुबाय थासिगोन आरो गावहा बाना लाबाथाय सिगांनो बिदि बाना लाबाथाय जि आराम थासिगोन आरो बे उन्दुलांबाय दा उन्दुसिगोन आं मोखांखौनो सुनो मोनबावाखै नै साहा लोंखांलाय लांजोब्बाय गासैबो सिखारनायाबो दिनै लेट जाखाबाय 7:00 7:30 8:00 जासिगोन खैथा जाखो 8:00 जासिगोन 8:00 जासिगोनथ' टाइमखौ खिथा स्कुलाव थांनो टाइम सोंगासिनो दोङो सोर हरदो नानि फन हरदो गाबोन थांसैया नों सिखारबाय दासो सिखारजोबदो थान्दाखायनो ओमफ्राय सिखारबाय ब्रास खालामसिगोन बिसोरो जासिगोन थांसिगोन गावबागाव जोंहा मामाजों आंजों न'आव थाबाय थानोसै ओमफ्राय दिनै आबै लाहानाव बेरायनो थांनांगौ ना मामा न' गोदानखौ नायनो थांगोनलै जोंहा आबै लाहानाव न' मामा दाउला सौलायगासिनो दङ नै आं लासै सिरि थांनानै भिडिअ खालामनि र' खाथियाव सोर मासेया देरहायो मोदाय होनायाव हगारनायना आरोना रावनिबो नङा बियो दैमा बालियावहा हगारफैनायनि आरो फुजा होनायावहा ओमफ्राय लामायावहा सौलायगासिनो दङ मानैबो उफ मायाबा साखो ना माखो आं गिबायसो आयु डेन्जार जाखादों मायाबा जानाय बायदि नुदों खिन्थु जायाखै दे बिसोरो माबादों गोजानसो थांबाय सं माइरंसो गोलैनाय दं ना मायो जाबाय माथो ओइ मानो बिदि गोजान थांखैसोलाय सौलायलायलायदां मालाय आं भिडिअ खालामनायखाय मोदायनि हगारफैनायनि नै दाउआ खासि खालामनाय बायदि जि गिदिरखा आइ मोदायनि हगार मालाय बियो खासि खालामनाय बायदि गिदिरथार माथो आइ बेयावहा मालाय माइरंसो ओइ दाउ मोदायनि हगारनायखाय गिलायलांबाय आं थांबाय मासेया बेबो थांसिगोन
मासे थांबाय थांबाय मासेया गैले आदार होबाय थाबा थागोनसोदां बे जाहानाव नै बिबैया फिसौखौ लादों खरानो नुजाजोब्बाय नै थान्दा नांसिगोन नै न' गोदान नायनो थाङि जोङो न' गोदान दादैलाहानावहा ओमफ्राय नैबे आबै आबौनि दादैलाहानिनो न' बोराय जोङो ओमफ्राय बिसानि दादाय गेजेरा माने बैयाव न' गोदान लुइबाय आरोना जों बेयाव ओमफ्राय न' गोदान नायनो थांनो नागिरदो बेयाव साथाम दादैमोन ओमफ्राय दादै गेदेरा क'क्राझाराव थायो ओमफ्राय उन्दैसिना दा बेयाव थाबाय आरोना ओमफ्राय आबै आबौदो ओमफ्राय दादै गेजेरानो बेयाव थाहैबाय आरोना न' गोदान लुबाय माने सिम्पोलै बानायदों आरोना माबोरै जाखो मारै माखो बेखौनो नायनो थांनो नागिरदो आं माने दिनै थांसिगोन नालाय माने स्कुलनिफ्राय बोराय फैगासिनो दं आरोना ओमफ्राय आंखौ लांसिगोन दायो बेनिखायनो जोङो बे दादैलाहानि न'खौ ओरैनो थास्लायस्लायनानै नायनो फैबाय आरोना स' नोंथांमोनाबो नायलांनो हागोन आइया सिगां थांगासिनो नै फिसालाखौ लानानै नोंथांमोनाबो नायलांनो हागोन न'खौ बोरै लुदों मा टाटा नै बे दादाय गेजेर आरोना ओमफ्राय बे खामानियाव थांदों खोमा इथिं थांबाला माने मेन रड मोनसिगोन आरोना ससे थांबानो ओमफ्राय नै बिथिं खोलाहा ओमफ्राय जोंहानि न'आ आंनि माने बिहाव बिखुनजो हासबेन्डनि न'आ नै बिथिंनो आरोना लोगोफोर बिथिं थांबानो मोनगोन ओमफ्राय बेयो जाबाय दुब्लिबारि जोंनि गामिनिनो ओमफ्राय जों दायो हाबसिगोन आरोना दादैलाहानावहा ओमफ्राय कलिं बेल होलायलायदो बिसा नै टिं टं Oh my god! Wow! Oh my god! टिं टं टिं टं चलो ओमफ्राय नै जों हाबबाय लोगोफोर ओमफ्राय बेथ' बे गेट थाबाय नालाय लामा थाबाय थिं ओमफ्राय जों दायो हाबबाय नै मालाय दानस्रांनि बिबार बागाना माहाय देखायनि आङो नै मालाय फिसाला गोनजा सानै फिसालाफोरबाबो फिसाजोफोर बायदि बिबार गायसोयो मालाय नै जि मोजां बिबार गायदो बिथिंबो खला होदोंमोन खोमा नै बेयाव माने सिजौ गायसनथ'वाखै नालाय बेयावनो ओरैनो खला होदोंदां आरो थुलुंसिखौ फुजिदों खोमा ओमफ्राय नै मालाय बिबार गायसोदो बिथिंबो नङा नै बिथिंबो गायदो मालाय नै दाउस्रि आइथिं मा गायसोदो ओमफ्राय नै लोगोफोर नैबेखौ माने आंनि हाबायावनो माने बिबार बिदि माला बानायनो थाखाय नैबेखौ मोजां जायो नालाय ओमफ्राय बेखौ लाबोदोंमोन आरोना आंनि हाबायावहा ओमफ्राय बिनि थानायखौनो माने गायना फैदोंमोन आरोना आदैया बेनो थांबाय आरोना लोगोफोर नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे जि मोजां नै इन्दि बिफाङा मालाय बिलाइ जासोदो इथिं मैगं फोदों लाइ मैगं नै न'खौ नायदो लोगोफोर मालाय सिम्पोल बानायदों कालार सालार होथ'वाखै नामा सिङाव होदों खोमा नै बिबार बा मालाय बिथिंबो मा बानायखो रुम मोननै मा थांखो इथिं दमकल नै लेट्रिन बाथरुम बानायनाया कमप्लिट जायाखै बेबो जि गोथौखा सिबिंबो मालाय फोरानबाय नै मागोनि थाखाय मागो बारा गैलाना सानथाम सानब्रैल'सै नै जि गोथौखा कमप्लिट जायाखै बानायगासिनो दङ नै दैया बिसोरना मालाय आइरन गैया जि साफाखा खुलिनायनोसै आं बिदि माबाफोरा पाकायाना फिस्ला जायो गिनो गोनांसो दैया आइरन गैया लोगोफोर मालाय जि मोजांखा नै
ओंखाम जानानै थोरसिखौ बोरै दोनदो फिसालाफोरा सुवाखै बे सुखाङा बासनखौ नैबेयाव फोरानना दोनदों आरो दै फिल्टार लोंनायनि थाखाय जागोन बे बे जाबाय किचेन मादि जाखो नायहैनि र' माइरं दिनो दां आरो कारेन्टजों संनाय मालाय प्रेस्टिजनि गेसाव बिदिनो दोनदों आरो जि टुक्लुक्लु फिसा बानायना लादों मालाय इसिंखौ ओंखाम संग्रा न'खौ ओंखाम जानाय डाइनिं जि मोजांखा लोगोफोर जेराव नों थाब्ला मानसिफोरानो मालाय टिभि नायजोबदों दाराय थायो दारायदो आदायदो रुम मोननैल'सो नालाय आदायालाय मा थांदो ए टिभि नायगासिनो दङ नै मालाय उन्दुसोदो नै जाहानि बिबार गायग्रा मानसिखौ नायनोबा लोगोफोर उन्दुगासिनो दं नै सेंग्रा देरथारबाय दानसोरांनि रुम रिफिनि रुम लोगोफोर नै रुमखौ नाय एसे आलना मालाय जि साफा खालामना लायो सेंग्राबाबो सिख्लाफोरासो बिदि खालामबावा लोगोफोर बे जाबाय टेबोल दानसोरांनि रिफिनियाबो इयो बियो रिफिनि फिसाला उन्दैनि क्लास 7 आव फरायदों न' रिफिया 6 आव फरायनाय टेबोलफोरखौ माबायदि साफा मोजां खालामना लायो मालाय नै किताबफोरखौबो जि मोजां जाबना लायो सियार आलनायाबो नाय जि मोजां खालामना लायो नै मालाय गथ'फ्रा हा बबेयाव इयो ए नै लोगोफोर टिभि टेबोल बेयो जाबाय दानसोरांनि गोदोर सासेनि देग्लाय हाई सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायगासिनो दङ बिबार गायग्रानि टेबोला बियो नै माबायदि खालामना लायो मालाय मानसिखौ एसे देखायबावनि आरो नै बिमाया उन्दुगासिनो र मानसिखौ माहाय देखायनि आं सेंग्रा देरथारबाय टिभि दसे नायनोसै इसा बिफा मोनफै सान्दि एडभार्टाइजखौ नायबाय थाबाय लोगोफोर दायो न'आव सफैबाय जोङो 5थासो 5:30 एसे खोमसिबोबाय दायो ओरैनोबाबो माने दायो सानबा गुसुं नालाय थाब मोनाखायो ओमफ्राय जोङो खोमसि जाफैबाय आरोना ओमफ्राय माने बैया फैगौ मानि एसे लेट जाबोखायो नालाय गोजानखाय ओमफ्राय मोना फैबाय आरोना ओमफ्राय जों दायो न'आव सफैबाय नै फिसाखौ बामना लादों आङो ओमफ्राय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननिसिम नायनोसै लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय एन्ड गुड नाइट